Hello guys, welcome back to the new video. Rimal Dimari YouTube channel आव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबावबाय। ओमफ्राय आं दिनै बेबायदि मोगा-मोगि फैनायनि जाहोनानो जाबाय जोंनि जि रन्जय ब्र आंजों दाखालि मासाव सं खनफादोंमोन हिन्दी आरो बर'। स' बेयाव जा मासाव सं खनफादोंमोन आंजों रन्जय बर'। बिथांनि मोनसे गोदान अडिअ रिलिज जादों बिथां रन्जय ब्रह्मनि निउ चेनेलाव। स' नोंथांमोना आंनियाव जेसेबां मिन साबस्क्राइबार्सफोर दं जुदि नोंथांमोना नायबाय थादोंब्ला अननानै बिथांनि चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै थां बिकज मोजां सिंगार बिथांनि जि गोदान चेनेल बे चेनेलनि मुङा जाबाय रन्जय अफिसियेल। स' बेवहानो माने बिनि गोदान अडिअ रिलिज खालामनाय जादों आरो ना। ओमफ्राय आं लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होना होसिगोन नोंथांमोना बिनि जुगिदि नोंथांमोना बे चेनेलाव हाबदो आरो जि गोदान चेनेल रन्जय अफिसियेल बेखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो। आंनियाव जेसेबां साबस्क्राइबारफोर दं माने नोंथांमोना मोजां मोनगोन खोनासंनानै गाज्रि मेथाइ नङा आं जोबोद मोजां मेथाइ आंबो खोनासंबाय। ओमफ्राय आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होबाय दायो नोंथांमोना चेक खालामदो ओमफ्राय थांनानै साबस्क्राइब खालामना होदो बिथांनि चेनेलखौ। स' एसेनोसै गोजोन्थों।